माने जोंना निउसफ्राव रादाबफ्राव मबाइल खुलिनानै नायबाथाय उमुक जिल्लानि उमुक जायगानि उन्दै 7 बोसोरखौनो गारनानै गुबुन सेंग्राजों खारबाय सोरबा हिनजाव गोनांखाजों खारबायल' खोनाबाय थायो नंगौना नङा ओमफ्राय बेखौ बोरै बन्द खालामनांगौ आं बेखौ सानदों आरोखि दा ओंखायनो आं बिनि निउसखौ होलांनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव मनिटर खरा माने हिनजावफ्रा मानो फिसाइ थासेयावबो गुबुन फिसाइ लायो आं बेखौ खोन्थानो सानदों आरोखि माने बेयाव हिनजावफ्रा बांसिनखाय हिनजावफ्रा जेब्ला फिसाया आहार जाफुयोना 3 मास 4 मास 2 मास बे समाव फिसाखौबो फिसाइखौबो गारनानै गुबुन हौवा लायो नामा लायो दा लाया जेब्ला फिसाया 10 बोसोर जायो 5 बोसोर जायो बे समावसो गुबुन गोसोथोनानै खारो ओंखायनो सोरनिबा हिनजावा सोरबा फिसाइनिया जुदि हिनजावा गुबुन हौवाजों एसे लिंक लादोंब्ला WhatsAppफ्राव फनफ्राव एसे नोङो थाल मोनदोंब्ला बै समावनो फिसाखौ सासे लाबाव थालिया ओइ समावनो सासे लाबाव आरोखि फिसाखौ होमबा बेस्थ जाबाय आरो जुदि सानै लानायावबो फिसा सानै थासेयावबो गुबुन हौवाजों लाइन मारिबावनो नागिरो बा लाइन लायो थाल मोनदों नोङो सानै लासेयावबो सानै गथ' थासेयावबो जुदि नोंना हिनजावा गुबुनजों खारहां माहां गुबुनजों फन रायलायदों लिंक लादोंब्ला सानै लासेयावबो बिदि खालामदोंब्ला ओइ समावनो सासे लाबाव साथाम जाबाय साथाम जाबाय आरो गथ' साथाम लासेयावबो खारबावनो सानदोंब्ला गुबुनजों रायलायबावोबा गुबुनजों थांहां माहां जाबावोबा ओइ समावनो सासे लाबाव नोंथांमोना बबेबा जायगायाव फिसा 4 5 गोनांनि हिनजावा खारनाय खोनाफेरदों खोनायाखै दा आयु मासिरि बे उन्दै सासे 2 गोनांनाल' खारगासिनो दं 7 गोनांना खारफेराखै आरो खारनायबो नङा मानोना हौवाफ्रा 7 फिसा गोनां हिनजावखौ लानानै खारा दुष्टा थालिया आं मुलिखौ होबाय आरोखि बयबो खांनाङा जाहोनो हानाय फरायहोनो हानाय हायैनि खोथा थायो जुदि उसुबिदा जाथारदोंब्ला सलुसन खालामनांगोन ना एरকম आरोखि এনেকুৱা জিনিসটি गाजिबाय बेवाइफ्रासो गाज्रि मोनखोना माखो हेल' ओमफ्राय आङो खावलायबावखायो जोंना सेंग्राफ्रा गरमा गरमि हाबा लानाय जायो बांसिनानो आं बेखौ खावलायनो सानदों दिनैनि बे बरबरिनि बाथौ फोरबोआव नैबे मेलायाव आरोखि जेब्लासिमनाखि नोङो सखि फालेंखौ बायनो हाथ'वाखै नों हाबाखौ लाथ'नो नाङा औ मिथिबाय नोङो सखि फालें गंसेखौनो बायनो हायाखैब्ला बे हिनजावखौ मा रोखोम जाहोगोन नोंलाय बेयावनोथ' खारो मोजां जाहोनो हाला मोजां गानहोनो हाला गोदोनायाव सना खोमायाव सना लुबैयोना हिनजावफ्रा मिथिगौ आरो बेबा सखि फालेंफ्राबा माबायदि बिदि जायो ओंखायनो सेंग्राफोरखौ खावलायो जेब्लासिमनाखि नोङो सखि फालें थाखाखौ थाइसे थाइनै खामायनो रोंथ'वाखै लाथ'नो नाङा हिनजावफ्रा खारनो सुबिदा नागिरो आरोखि मोजाङै गोजोननायखौ मोनाब्ला गाननाय जोमनाय जानायफोरखौ मोनाब्ला आरोखि आं गान खनग्रोनि मा सारादुआव फैनाय बायदि सिरि थायो
स्नेपारजोंसो गावहरनो सानखो ना माखो लाइटआ गोजा आयु जों रंजानांगौ जों मानसि जाथि अनलायनांगौ मिनिस्लुनांगौ धोरोमाव थानांगौ बांद्राय नांलाय खमलाय खालामनो नाङा बिसि फिसाय बुलायनाय नांलायनाया जोंना बारा जाबाय बिदि खालामनाङा जुदि नोङो फिसायखौ बुनांगौ दं फिसायजों बुलायनांगौ दं जेब्ला नोङो फिसाया गोदो गोदो उन्दुलाङो एकथा दुइथा हराव फिसायफ्रा बिराद उन्दुलाङोना बै समाव नोङो खनसे थाव होबा होमबा बिराद बुनाय जाबाय आरो हिनजावखौबो गोग्गोम बुनो गोसो जादों जेनेबा बबेबा रागाव आरोखि रागाव हिनजावफोरखौ बुनो गोसो जायोना हौवाफ्रा एसे एनै ओरै खामायनाय डेमेज जाब्ला बिजनेसफ्रा माबा माबि डाउन जाबा जा रागा जोंनायो हिनजावफोरखौ हौवाफ्रा जुदि हिनजावखौ बुनो लुबैदोंबा एखेबारे बुनो गोसो जाथारदोंबा उन्दुफुनायाव खनसे थाव सोबा आरोखि होमबा जग्रा गैला थाम्फै सोमोनलै होनदो आरोखि सिरि होमबा बिदि जोङो अनलायनानै थानांगौ आं बेखौ गुरै खावलायहरो गोरोबनांगौ because only human beings are gifted with the ability to smile animals don't have this ability जिब जुनारफोरनाव इसोरा मिनिस्लुनो हानाय गोहोखौ होआखै मिनिस्लुनोबो हाया रंजानोबो हाया जिब जुनारफ्रा दा नों आंनो इसोरा भगबाना अबंलावरिया मिनिस्लुनो हानाय रंजानो हानाय गोहो होदों दा नोङो मिनिस्लुआबा रंजायाबा गोरोबनानै थायाबा बे माने फुसुर निसिना हयजागौ आरोखि लाइफटु এনেকুৱা जिनिसटु जुदि नोङो दिनै मोसौखौ बुङो ओइ मोसौ आं दानो नोंनो 1 लाख होगोन एसे मिनिस्लुसाय होनबा मोसौआ मा होनगोन बिदिसो होनगोन नंगौना बिदि होना मिनिनो हागोन बियो जों मिनिनाय बायदि हाया इसोरा भगबाना बिसोरनो खमथाखौ होआखै जों स्पेसियेल ओंखायनो मिनिस्लुनांगौ आरोखि अरायबो बै नांलायबासो खमलायबासो दालाय लामाफ्राव लोगो मोनलायब्लाबो लामाखौ नायालासे ओरै जार्मान बारिजोंसो ओरै नायलाया दालाय बिदि जानो नाङा itu আমার কাম নহয় আর কি এটা এই ফোন করে